खुलुमबाय, आं थुलुंगा मोसाहारि। गिबियावनो जोंहा बिटिसिनि साफ्रोम नोगोरारि बिथांमोननिसिम फैबाय थानाय बैसागु बोथोर एबा बोसोर गोदाननि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय, खुलुमनाय, सिबिनाय लोगोसे गाहाम हामलायनायखौ सिगांग्रो जासिग्रोबाय। दायो जोंहा मानगोनां बिटिसिनि चिफ एबा बिपिएफ हान्जानि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बिथोन बायदियै लोगोसे जोंनि बिपिएफ हान्जानि सेन्ट्रेल इयुथनि प्रेसिडेन्ट रिन्जय बर' आदानि दैदेननायाव जों गसाइगावनिफ्राय लानानै उदालगुरि एबा उदालगुरिनिफ्राय लानानै गसाइगावसिम जोंनि बिटिसि ओनसोलनि मोन 15 एसेम्बलि बियाबावहाय जों इलेक्शन केम्पेइन खालामबाय आरो बेबायदिनो गिदिंबोबाय आरो बेवहाय जोंनि बे इलेक्शन केम्पेइनिं खालामनायफोरावहाय मोनफ्रोम बियाबनि गासै रायजो राजा बिथांमोनहानो जोंनि बिपिएफ हान्जा लोगोसे जोंनि एनडिए हान्जानि बिजाथिफोरखौहाय मदद होनो एबा भट होनो थाखाय लोब लोब मेल मिटिंफोराव ओंखारबोदों आरो बे लोब लोब मेल मिटिंफोराव ओंखारबोनायनि गेजेरजों जों डाइरेक्ट बेनि पिक्चारखौ नुनो मोनबाय जे फैबाय थानाय जोंहा जानो गोनां आसाम एसेम्बलि इलेक्शनावहाय बिटिसि ओनसोलनिफ्राय सा 15 एनडिएनि बिजाथि बिथांमोनाहाय गासैबो मोजाङै मोजां एबा खोब बुरजा बुरजा मार्जिननि भट लानानै देरहासार जागोन होननानै जों रोखायै दिनैनि दिनाव बुंनो हाबाय। मानो होननानै बुङोब्ला दायो जोंनि बिटिसि ओनसोलाव बिपिएफ हान्जाजों जुजिनो हानाय बा एनडिए हान्जानि एनडिएजों थिसनजानाय बिजाथिफोरजों जुजिनो हानाय जोंहा दायो अपोजिशन पार्टी गैयै बायदि जानानै दङ। दा अपोजिशन हिसाबै जोंहा इउपिपिएल हान्जा दंमोन, नाथाय इउपिपिएल हान्जायाव दायो सासेबो दैदेनगिरियानो गैलिया। दा इउपिपिएल हान्जायावहाय प्रेसिडेन्ट हिसाबै मानगोनां प्रमद बर' सारनि अनगायै रावबो भाइस प्रेसिडेन्ट गैला आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मानगोनां राजकुमार नार्जारिनि अनगायै रावबो सेक्रेटारिस गैला। बेबायदिनो प्राइमारि कमिटिनिफ्राय लानानै ब्लक कमिटि, डिस्ट्रिक्ट कमिटि, सेन्ट्रेल कमिटिसिमहालागै बिथांमोननि गेजेराव सासेबो नेता गैला, दैदेनगिरि गैला। बिनिखायनो जों बुंनो हायो जोंनि बिपिएफ हान्जायाहाय बा जोंनि एनडिएनि बिजाथिफोराहाय मोन 15 बियाबावबो रग' देरहालांगोना बेयो रोखा जाबाय। दा इउपिपिएल हान्जायाव दैदेनगिरि दं हिसाबै बुंनो थाङोब्ला जोंहा माखासे जकार टाइपनि दैदेनगिरिफोर दं, जेरै एस जकार ना मा होनो, फाख्लाय, अशक गयारि। दा बिथांमोननि अनगायै इउपिपिएलआव सासेबो मोजां नेता गैला, मोजां दैदेनगिरि गैला आरो बिथांमोन बायदि आदा बुजा जानला मोनला खोथा बुंलाबायग्रा दैदेनगिरिफोर थानायाव इउपिपिएलनि भबिष्यत गैला होननानै जोङो दिनै रोखा बुंनो हायो। आरो नैबे बिधान सभा बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो इउपिपिएल हान्जाया अराय समनि थाखाय गोमोरलांसिगोन बियो रोखा जाबाय। जों मोनसे खोथाखौ गोसोखांनांगोन, जेब्ला 1912 मायथाइयावहाय बुहुमनि देरसिन जायखौ टाइटानिक जाहाज होननानै मोनथिनाय जायोमोन, बे जाहाजाहाय 1912 मायथाइयावहाय आटलान्टिक लैथोमायाव दोबैलांदोंमोन आरो दिनैसिम 100 बोसोरनि बारा जासेयावबो बे जाहाजखौ गोबां गोरों सुबुं बा गोनोखोगिरि बिथांमोनहा बोरियाव बोखांनो नाजाब्लाबो नाथाय दिनैसिम बोखांनो हायाखै। दा इउपिपिएल हान्जानि कन्डिशनाबो बे एखे थासारियानो जागोन। जायखि दैदेनगिरि फैनानै इउपिपिएल हान्जाखौ बोखांनो नाजाया मानो, इउपिपिएल हान्जाया नैबे बिधान सभा बिसायख'थि जोबनायनि उननिफ्रायनो आरो फिन सिखारफिननो हानाय नंला, बे अराय समनि थाखाय गोमोरलांसिगोन। बेखौ बयबो दायो बिटिसिनि साफ्रोम रायजो राजा बिथांमोनहानो मिन्थिखाबाय बा नुहुरखाबाय। दा आं जाय बिथांमोनहा इउपिपिएल हान्जाखौ दासिमबो मदद होबाय थादों बा इउपिपिएल हान्जानि बिजाथिफोरनो भट होनो होननानै साननानै दङ, आं बिथांमोननिसिम नैबे फंसे खोथाखौ फोरमायखानि। जोंहा बर'आव मोनसे बाथ्रा दङ जे खाफालाव दङब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय। दा थिग बेबायदिनो इउपिपिएल हान्जानिफ्राय बोरैबा गादलिन सासेसो केन्डिडेटआ आस्लि बिस्लि देरहासार जाफ्लाङोब्लाबो अखानायैनो रिजाल्ट नुनायनि अखानायैनो एबा सानसे साननैनि गेजेरावनो बिथांमोननि बे देरहानाय एमएलएआ
जोंनि BPF हान्जायाव जयनिं जाफैगोन बेखौ 100% बयबो मोनथिखागौ आरो जाय जाय UPPL खालामग्रा बिथांमोन बे बिथांमोनहाबो मोजाङै बुजिखागौ। दा बेनिखायनो जाहाथे गाव गावनि भटखौ ओरैनो बेखाराव होआलासिनो जोंनि थाखानाय बा NDA हान्जानि जायनाखि बिजाथि बिथांमोन बे बिजाथि बिथांमोननोनो होखानायानो स्रा होननानै आं खावलायो। मानोना नोंथांमोननि भट होनाया UPPL नि बिजाथिफोरनो भट होनाया ओरैनो दैयाव थांखागोन आरो आसलि बिसलि आं दहाय होननाय बायदि सासेसो देरहाफ्लांबाबो बे नोंथांमोन देरहाहोहरनाय बिजाथिया जोंनि BPF हान्जायाव अखानायैनो हाबफैखागोन बेखौ आं सियरलि बुंनो हायो आरो बेखौ बयबो मोनथिखायो। आरो आं मोनसे खोथाखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो सानदों जे जोंहा उदालगुरि LAC हिसाबै जोंहा मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थांनाय दिपेन बर' आदायाहाय UPPL हान्जानिफ्राय बिजाथि महरै गेलेदों आरो बिथाङा बुंनानै लाबाय थादों जे उदालगुरिनि LAC नि साफ्रोम सेंग्रा सिख्ला एबा जेन-जेट हान्जाया आंखौ देरहानायाव मैखोम मदद खालामदों होननानै। नाथाय जों दाख्लै साननैनि सिगां बे उदालगुरि LAC नि सिङाव थानाय गोबां ओनसोलफोरावहाय इलेक्शन केम्पेनिं खालामनानै फैबाय आरो बे इलेक्शन केम्पेनिं खालामनायाव गासै रायजो राजा रोजा रोजा रायजो राजाफोर ओंखारनानै जोंनो फोरमायबाय जे मानगोनां दिपेन बर' आदाजों थाफाग्रा सेंग्रा सिख्ला हान्जाया मात्र जखायसेनिफ्राय जखायनैल' जागोन आरो बे जखायसे आरो जखायनै लाइमोन बिथांमोनाहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि एबा एबसु अफिसाव खामानि मावग्रा सुबुंजोब होननानै फोरमायदों आरो बिथांमोननि गेजेरावबो बांसिनानो भटार गैया होननानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायदों। आरो जों बेखौनो फोरमायबावदों बे ओनसोलनि रायजो राजाफोरा जोंनोहाय जे जोंहा उदालगुरि LAC हिसाबै मानगोनां रिहन दैमारि सारनि अनगायै बे उदालगुरि LAC आवहाय रावबो बिजाथिया पात्ता मोनस्लाबा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थांनानै UPPL नि बिजाथि महरै बिजाथि गेलेनाय जा मानगोनां दिपेन बर' आदायाहाय 40निफ्राय 50 रोजा फारागथिनि गेजेरावहाय रिहन दैमारि सारजोंहाय जेननो गोनां जागोन होननानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरा जोंनो स्पष्ट फोरमायनानै होदों।